दा दाखालिहाय आं गुवाहाटियाव थांदोंमोन गुवाहाटियाव थांबा सासे दैदेनगिरिनाव हाबैदों बे दैदेनगिरिखौ जोंनिया बर'नि सोरथाय खन्थाइ लिरनानै ओरैबायदि फोसावदोंमोन जोलैनि हांगार थांगार ओमफ्राय आं गोसोखांबाय जे बे जुदि जोलैनि हांगार थारमारब्ला बिदा जानाय सासे दं आं बिजों थांफानानै नायहैबाय दा बिनिफ्राय माखासे मोजांसो मोनदों बिथाङाबो रायखांदों बे दैदेनगिरिया आंखौथ' खन्थाइ लिरनानै बिदि फोसावबाय बर' रायजोनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंलांदों आरो बिनि खेथ्रआवबो खन्थाइनि खेथ्रआवबो गोबां सावरायदों दा बिथाङा जेबो सानाखै आरो जेबो मोनाखै आं जुदि बर'नि गेजेराव जुदि जोलैनि हांगारब्ला दे जाबाय दे बेबायदि आं बर' रायजो राजानि थाखाय मा मावलांनांगौ आं मावलांगोन नाथाय बिनि खुन्थियाखौ रावबो सौनानै सोमावनो हायाखै आरो आसा खालामदों भबिष्यतआवबो सोमावनो हानाय नङा आरो बियो बर' रायजो राजानि थाखाय गोबां कन्ट्रिबिउसन दं जों NDB आफादनि थाखाय जेला सिजफायार जायाखै अब्लानि समाव बै जायगायावहाय जेरैबायदि होसिख्रावदों बुंदों NDBनि सलुसनखौ प्रब्लेमखौ फोजोबनानै होनांगौ बेफोरबायदि बै मोनसे जायगायाव होसिख्रावदों बिनि उनावबो सोर बियो बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ आरो बिनि उनावथ' आरो गोबां कर'ना जादों कर'नानि समावहाय मोनसे बाजेट सेसन जादों बावहायबो थांलायबाय थांनानै बावहाय नर्थ इस्टखौ हगारनानै हो बेफोरबायदि बाथ्राखौ सोर बुंनो हादों बेफोरबायदि साहस गोनां जोंनाव सोर दं दा जोंनि दा बुंनो थाङोबा गोदान ओंखारलांदों बेबो फैदों बेबो थांदों बेबो फैदों बेबो थांदों नङा होमबा रावबो जेबो बुंहैनो हायाखै बुंहैनायबो नङा दां बिदि सानदों आं बेफोरबायदि थ' बे मानसिखौनो दिनैहाय गोबां खन्थाइ लिरनानैबो फोसावदों आं बिथांनि माखासे जारिमिन लेखाफोरबो आं लाबोदों दाखालि थांनानै दिनै जाखिनि मावनाय बे लेखाखौबो लाबोदों आं खोन्थाथ'ला सासे बिदानाव दं बे लेखाया बेबो मोनसे थांबाय बेथ' फार्स्ट टाइमावनो जानानै थांबाय खन्थाइ लिरनानै हगारनाय खिन्थु बिथांनि थाफाग्राफोर माबा मोनसे खालामजागोन नामा सार बेफोरबायदि खिन्थु बियो बादा होनानै दोनदों है नाङा बेफोरबायदि जेबो खालामनाङा बे जों बर'निनो फिसा बर' मानसि सानसे बुजिगोन बेफोर खोथाखौ आंनि खोमाजों खोनादों बेखौ एकदम स्पस्ट क्लियारनो बुंनानै होदों जेबो खालामनाङा बर' फिसा बर' मानसि बर' रायज्लायग्रा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों होनबा बेसेबां अननाय दं बिनि बर'नि फारसे जोंफोरबायदिब्लाथ' गरम माने लाइमोनथारब्लाथ' हैदो बोखांदो दुदु दादा होदो नै बेफोरबायदिसो जागौमोन बाथ्राया खिन्थु बियो बैसो जाबाय बुजिनाय हाबबाय बे सेंग्राफोरखौ बेफोरबायदि लाबोनानै माबा मोनसे केस खालामगोन बा जेलाव हरगोन आंनो नायफिननांगोन नाङा दे जेबो दा खालामसै बिदिनो थाथों बिसोर जा बुंदों बेनो थिगब्लाथ' थिगानोसै खिन्थु आंनि नोजोराव बे थिग जायाखै बिदि लिरनानै फोसावनाया बेखिनि बाथ्रा फोसावदों आं बिनि बाथ्राखौ एसे दोनथ'नि लास्टआव एसे बुंगोन बियो मा खालामलांदों जाखिनि आं गोसोआव दं बेखौ फोरमायलांगोन फैबाय सेकेन्डआवहाय जोंनि BTCनि चिफ बेखौबो गोबां बदनाम जालायबाय बेफोरबायदि ना आं खुला खुलि बुंजोबनो थांला बेफोरखौ नंगौ नोंहा तदन्त खालामाखै स्टाडि खालामाखै मोननैसो फेसबुक पेजफोरावहाय हगारबाय बावहाय चिफआ नंगौना नङामोन बे सासे चिफआ बावहाय मानो थांदोंमोन माबा मोनसे गावसोर खामानिफोर दङमोनदां बेखौ रायलायहैदोंबो जानो हागौ चिफआथ' आरो गोबां बयजोंबो रायलायो लिंहरदोंबो जानो हागौ लिंहरनानै गोबां खोनानाय मथेब्ला क्लियारिफिकेसन होनाय मथेब्ला फिसायबो दंफायोमोन बेफोरबायदि दा बेफोरबायदिखौ सोरबा दानि चिफ गोदान सोरनावबा थांदों बेखौबो जुदि माबा मोनसे खालामनानै होयोबा बोरै जागोन बाथ्राया बेनो प्रमद बर'खौबो जुदि बिदि खालामोबा एसे गाज्रियानो जागोन दाजाथों आं जानायखौ लुबैया प्रमद बर'आ जानो हागौ बियो UPPनि सासे चिफ मावनो हानाय हायै बे उननि बाथ्रा बिथांनि खोथा खिन्थु बेखौबो मालाबा सोरनिबा न'आव थांगोन गुबुन खामानियाव बेखौबो जुदि बायसान्सआव सोरबाया
बेफोरबायदि जादों होनना हगारसावना होयोबा बोरै जागोन बेफोर खिन्थु मोजां लक्षण नङा गाज्रि लाइनसो बियो आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो थांबावला आरोबाव मोननैसो ससे दिनैहाय जोंनि बर' रावजों आसामनि एसेम्ब्लियावहाय बर' रावजों बुंनानै एसामिस रावआवहाय दानस्लायनानै होनाय बिस्वजित दैमारि सारनि नाजानायाव जादों आसाम एसेम्ब्लि सिङावहाय माखासे खथाफोरखौ नायोब्ला थख' जोब जेरैबायदि एसेम्ब्लि बाजेट सेसन माबा माबि सेसन जायोना बेफोरबायदि सेसनाव जिरायखांनानै जुदि इउपिपिएल ना इउपिपिएल बिपिएफ ना बिपिएफ नांजाबनाय दानि गोदान एसेम्ब्लि गोदान बानायनाया दिनै बिथांमोना बावहाय थांनानै फिसानो टेबोल टक खालामनो हानायनि सुबिदा बेफोरबायदि ओरैबायदि मोजां फेसिलिटि बानायनानै दोनदों बिबो सोरनि नाजानायाव नैबे दानि स्पिकार गोदान बर'नि बिस्वजित दैमारि सारनि नाजानायाव आरो बेफोरबायदिनो गोबां मावदों गावनि बाउन्डारियावहाय बिस्वजित दैमारि सारिया मा खालामदों केन्टिन खालामनानै दोनदों एमएलए थाखाय एमएलएफोरा जेब्ला फेमिलिफोरा लानानै क्वार्टाराव थाहैगोन सोरबा इउपिपिएलनियानो जा सोरबा बिपिएफनियानो जा सोरबा कंग्रेस जा सोरबा बिजेपि जा सोरबा ना बेफोरबायदिनो एमएलए खथायाव फेमिलिया लोमजायोब्ला बा गथ' गथायफ्रा माबा मोनसे जायोबा बिसोरनि थाखाय हस्पिटालबो खालामनानै दोनदों गोबां खालामना दोनदों आवगोल माबायदि खालामदोंमोन बिनि अनगायैबोथ' बहुद खालामनानै दोनदों दाथ' नै एसेम्ब्लि मोखां दरखं मोखाङाव जोंनि बायखोन्दा नेरसोननि नङा होमबा डिमापुरनि बेखौ गायसननो थांगासिनो दङ बियो आरो गायसनगोनबो मावफुंगोनबो दिनै आसाम एसेम्ब्लि सिङावहाय गोबां जोंनि बर' मानसिफोर गोरों बर' सुबुंफ्रा ना बावहाय जब मोननानै दं बिथांमोना सोरनि नाजानायाव बिस्वजित दैमारि सारनि नाजानायाव थ' आं बुंनाय राव नङा बेखौ आं जोबथारनायाव होलांबावगोन सोरनि नाजानायाव जादों बर' रावखौ एसामिसाव दानस्लायनानै होनाय एसामिसखौ बर' रावआव थाबनो दानस्लायनानै होनाय थ' बेफोरबायदिखौ आवगोलनि समाव खालामाखैमोन जानांगौ दिनै गुबुन हारिनिफ्राय गोबांनो मा जानानै फैदों स्पिकार जाना फैदों खिन्थु जों बर' रावखौ मालाबाबो खालामाखैमोन आरो बेफोरबायदिथ' गोबां सावरायलायबावदोंसो जोङो गोबां आरोबाव थांबावगोन साननैसोनि उनावहाय थ' जेखियानो जाला आं बेखिनिखौल'नो बुंथ'नानै दोनबाय थ' गोलाव दंबावोमोन मा खालामदों मा खालामाखै दिनैहाय बिस्वजित दैमारिया आसाम नैबे एसेम्ब्लि सिङावहाय 45नि एबाभ बर' लाइमोनफोरखौ जबाव सोनानै दोनबाय बेबो पारमानेन्ट जाजोब्बाय सानै साथामसोनि पारमानेन्ट जायाखै जागोन बे जेब्लासिम स्पिकार जागोन अब्लासिम बिथांमोननि साख्रिया पारमानेन्टआ जालांगोन होनबा जों दिनैहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बै होन गावबा गावखौ मा गोरा खालामनानै लादों जों खुन्थिया थंसे मोजां गोरा गायनानै लादोंना जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा सोरबा सासेल'सो गायदों दिनै जोंनि गेजेराव गोबां पलिटिसियान हान्जाफोर दं इउपिपिएल होन बिपिएफ होन मोननैबो दोलोआ खुन्थियाखौ मोनसे गोरा गायनानै लायाखै बिपिएफआ जेला इउपिपिएलनि खुन्थियाखौ सौहैगोन इउपिपिएलनि खुन्थियाया मावगोन इउपिपिएलआ जेब्ला बिपिएफनि खुन्थियाव सौहैगोन बिपिएफआ मावहैगोन खुन्थियाया लोरोद एसेब्लाबो मावगोन जों बे खुन्थियाखौ गोरा खालामना लानो हायाखै जों बर'फोरनि पलिटिसियानफ्रा जों गावजों गाव नारा नाथा जालायबाय थादों सौलायबाय थादों खिन्थु मा लाब दं सोरबा दल संगठननि दैदेनगिरिफ्राबो बुंदों खौसेथिनि बाथ्रा खौसेथिया माब्ला जागोन जों जेब्ला जोनोम मोनदों बे बुहुमाव बे संसाराव जोनोम मोनदों फैदों अब्लानिफ्रायनो जोङो मा खोनादों खौसेथि नङा होमबा बे खौसेथियावनो जों गोदोनानैनो दङ दासिमबो जानो हायाखै आरो पलिटिसियानफ्रा ओरैनो लोगो हमलायगोन सरासनस्रा रायलायगोन सावरायगोन पलिटिकेलि मालाबाबो खौसेथिया जानानै फैया गाबोन सोरबाया माबा मोनसे गेद्दं होनगोन आरो ओरैहाय मोजां बाख्नायना बुंलायगोन बै सासेया मोजां बुंलायगोन आरो बै फारसेना मोजां बाख्नायगोन
101 जननि बिमानि फिसा दं मोनसे मोनफा मोनफा पलिटिशियानफोरनावहाय नाथाय बिसोरो पलिटिकेलि माब्लाबाबो गोरोबनो हाया गोरोबनायखौ जों नुफेराखै खारन गोरोबनो हायिया समस्ति गोरोबलायियाव उमुगाव उमुग जायगा होगोन उमुगाव उमुगाखौ होगोन ना बेफोरबायदि बुंलायनायावहाय गोरोबलाया समस्तिनि बेलायावनो गावस्राफिनो जिखियानो जाया गोलाव बाथ्रा बुंबाय बिस्वजित दैमारिखौ बै लाइमोनफोरा माबायदि बुंदों आरो बिनि नाजानायाव मा जादों जों खोनासंनानै लानि गोलाव सम जाबाय बै बे सुबुंफोरनि माखासे बाथ्रा बुंनायाव नोंथांमोना कमेन्ट होलांनोखौ दाबाव जोङो इन्टारप्रेटार हिसाबै बे आसाम आयेन आफादाव 2024 नि फेब्रुवारि दाननिफ्राय जोङो जइन जादों आरो जोङो जेब्लानिफ्राय जइन जादों बे समनिफ्रायनो जोङो इन्टारप्रेटार हिसाबै खामानि मावबोदों जोङो बे आसाम आयेन आफादाव फैनाय लोगो लोगो जोङो बे 2024-25 नि जे रां बावजा बाजेट सेसन जों बेखौ लोगो मोन्दों आरो बिनि सायाव जों खामानि मावनो मोन्दों एस ए इन्टारप्रेटार आरो बिनि उनाव बावैसो जानानै थांनाय अटम सेसन बेयावबो जोङो इन्टारप्रेटार हिसाबै जोंनि मावनो गोनां खामानिखौ मावदों बेनो जोंनि मावनो गोनां खामानिया जे जोंनि बर' एमएलएफ्रा माब्लाबा समाव बर'नि बाथ्रा बुङोब्ला बा बर'नि सोंनाय सोङोब्ला जों बेखौ असमिया एबा इंराजियाव जों बुंनानै होनांगौ जायो आरो जोङो बेखौ सानै इन्टारप्रेटार जोंखौ एपइन्टमेन्ट होदों आरो जोङो बेखौ जों रटेसन खालामनानै सोलाय सोलाय जोङो पार आवार 1 घन्टा बा 1 घन्टा बिदि सोलाय सोलाय जों खामानिखौ मावो मानोना जोङो बेखौ जुदि थरलि जों मावनांगौब्ला जोङो माब्लाबा एसे उसुबिदा जायो बुंबाय थानायाव बेखायनो जोङो बेखौ रटेसन हिसाबै जों मावगासिनो दङ दा प्रब्लेमा गैया नङा गोबां दं खारन जोङो उइदाउट इनफरमेसन मालाबा सोरबा एमएलए बा सोरबा मन्थ्रिया मा बुंगोन बे आयदानि सायाव जोङो माब्लाबा हठाৎ जोङो बुंनांगौ जायो आरो बेफोरबायदि समाव जोंनि प्रेजेन्स अफ माइन्डफ्रा माब्लाबा खामानि होआ जायो मानोना जिहेथु जोङो जोंनि रावखौ जोङो बुजिनानै आरो मोननै रावखौ जों बुजिनांगौ जायो आरो मोननै रावखौ बुजिनानैसो जोङो बिनि कनसेप्टखौ जों बुंनो हायो बेखायनो माब्लाबा प्रब्लेमा जाया नङा जायो मानोना मालायनि गोसोआव मा साननाय दङ बियो बाथ्राखौ बुंदोंब्लाबो ओरैखौ बुंगोन होननानै बुंदोंब्लाबो सोदोबफ्रा मा ओंखारो माब्लाबा उन सिगां जायो बेफोराव माखासे जेंनाया फैया नङा आरो जों गोदान हिसाबै बेयाव जेंनाखौ मोनदों मानोना जोङो बेबायदि जोङो एक्सपिरियेन्सबो गैया आरो जोङो ट्रेनिंबो बिदि इसिबां मोनाखै बेखायनो जों माब्लाबा एसे जेंनाया फैया नङा एक्सपिरियेन्स होननानै बुङोब्लाथ' जोबोर मोजाङानो जिहेतु बेयो इन्टारप्रेटार पस्टआ जोंनि आसामनि जोंनो गिबि हिसाबै जों मिथिनाय बादिब्ला जेब्लानिफ्राय जों खामानि मावबोदों नंगौ जों प्रब्लेमखौ मोनदों खिन्थु प्रब्लेमखौ जों फेस खालामनानै लासै लासै एसे डेभेलप जागासिनो होननानै जों सानो मानोना जेसेबां जोंनि खामानिया फैबाय थागोन एसेबांनो जोङो गावनि गोरोन्थिखौ मिथिनानै बांसिन जों नेक्स्ट खेबसेयाव बांसिन मोजां खामानि मावनो हागोन होननानै जों सानो एक्सपिरियेन्सआ बेनो मोजाङानो जि मावगासिनो मोजांखौनो मोनदों जोंनिया बांसिन जों खोनासंनाया मोजाङै खोनासंनांगौ जोबोर एटेन्टिभलि मा बुंदों बुंग्राया जों बेखौ लोगो लोगो साइमाल्टेनियासलि गाव ट्रान्सलेट खालामनानै बुंलांनांगौ जायो बेखायनो जों जि खोनायो जोंनि खोनानाया मोजां जायोब्ला जोंनि गावबा गावनिफ्राय मोजाङै ओंखारलाङो आरो जेब्लानो जों मिस खालामो अब्ला जों ट्रान्सलेट खालामनो हाया बिदि जायो